Subscribe to my channel and press the bell icon to all to get regular notifications and see all my videos in time. धूम मचाले धूम मचाले धूम हाब मैयाथ' सानदेमोनलै लावदुम मा खालामबाय थाखो नों मैया सानसेलाय बिन्दास खामोनलै मेब्ला जाबाय लोंबाय उन्दुबाय पाबजि गेलेबाय आरो अमा गोरानजों सबायजोंसो जालायबावदों मैयाथ' बिन्दास खामोन आरो मोनायाव फिल्म नायबाय सलमान खाननि आंनि फेभरेट हिर'नि सिनेमा नायबाय होखायो आसोला साइकेलजों ट्रेन बारस'नाया गुन्दाफोरजों होसो जानानै दाना साइकेलखौ सालाय ट्रेना नांफैहां जाबा साइकेलखौ नांफैहां जाबा दाना बारस'बाय बियो फेनजाब साइथिं गेजेरावनो बारनानै साइकेलखौ हगार हरलायबावबाय लासै थाबायलांलायो आसोला गोगोमनो ओमफ्राय ट्रेनाबो नाङाखिसै सौग्रावाखिसै ट्रेना एरखेलांबाय सिदा बिदि हायो गोगोमखा आसोला होमबालाय बे नों जुम्मे किराते होनलायलायनाय गान दं दा बे फिल्माव बेखौसो नायदों होमबालाय नों लावदुम बेनोब्रा ओमफ्राय नोंहालाय माथो खालामबाय थाखो मैयालाय आंबो नायदोंब्रा ओंखायनो थाब सिखारनो हालायलायाखै आं गोगोमखामोन रमान्टिक एक्सन बुलायनाय गासिबो दंजोबो आयु मालाय सिनेमानि लथार हामाखौथ' नाया नोंलाय मेब्ला साउथ इन्डियानि फिल्मरा देगराम सिनेमा होनबाथाय साउथ इन्डियानिखौल' फसायखायो आङो बिसिनि गारि सालायनाय गारि बिरहोनाय मानसि बिरनाय आरो लाइन बलेर' स्करपिय' सालायलांनायखौबाथाय हिट मोनखायो आं गोगोमखा आरो एक्टराबो फेभरेटआ जाहैबाय आलु अर्जुन आरो ओंख्रियाबो जायो आङो आलु भाजा जादोंना जायाखै गोगोम नङा होमबा आयु आलु सोबाव आंबो मोजां मोनोहाय आलुखौ ओमफ्राय आलु अमायानो आंनि फेभरेट जा गोबाव जाबाय आलु मोनजायैया दुखुसो मोनबाय आं नों होननायखाय खोनानानै गोबाव जाथारबाय आलु अमा मोनजायैया दा बे क्लास टाइमावलाय बोरै मोनजाबावनांगौ आङो आलु अमाखौ आयै नों मानो रायखांखो आं दुखुसो मोनबायहाय ओइ देगराम जालायबाय नोंना मालाया इन्टारेस्ट जालायबा बेना मा दुखुल' लाङोब्रा नोंलाय ओंखायनो जाबाय नोंना नामा देगराम देबदास रामसो जानांगौमोन साला मासे इमसनेललै नोङो आरो दा दुखुनि रायलायबाव नोङो बेथारा मानजि जागोनसो ना आंजों बेथा आयु माथो दे रायलायथारला आङो दे बेफोरखौ दोनथ'लायदो दे लावदुम बारा रागा दाजोंसै बयहाबो गावबा गाव सइस थाखायो गावबा गाव फसायनायखौ बयबो मोजां मोनखायो ना मा होनो है आं रागा जोंखायाखै मेब्ला बेखौ रागा जोंनाय होनो नामा आं रागा जोंनांगौबा बे चेयार टेबोलफ्रानो उरायजोबगोन आरो मोनथियाखै बियो आंलाय रागा जोंखायाखैना जाम्बालाय माथो बेफोरबादिसो कुल जानांगौब्रा आसोल होमबासो सिख्लाफ्रा गोसोथोयो आरो जों मा सावरायामोनलाय औ साउथ इन्डियानि सावरायदोंमोन नामा आसोल हाद्रि खुहोलायनो हानायखौ नुदोंना नुवाखै नोङो आथिं सोमावनानै हाद्रिया गोजौसिम खुग्लुंहोलायनो हालायलायनाय आरो खनसे सौनानै 100 मिटार बिरहोनो हालायलायनाय बेफोरसो एक्टरब्रा आसोल बेफोरसो पावार आंथ' बिदिखौसो मोजां मोनखायो नायनायाथ' नायोब्रा आंबो सिखा खंखाइ लानानै होसोलायनायल' नुयो गारिनिफ्राय ओंखारबायबो ओमफ्राय सिखा खंखाइजों होसोलायबायबो नामा ओमफ्राय जायखौहाय खुबैनो नागिरो 100 मिटार गोजाननिफ्राय सिखा खंखाइजों खुबैनानै फोनांनो हायो नामा गाजाखा आसोल बे फाग्लाफोरखौबाथाय बाथारलायबाय आं खालि सिनेमा बे मेब्ला आरो लावदुमा मा खालि सिनेमाल' दावराव जायो बिसोरो दा बे लावगा मास्टारजों लागायफैजाबासो बुजिगोन बिसोरो जाम्बाफ्रा ए माइनाव फाग्लि मा होनदों नोङो मा होनदों जोंखौसो डायलग होनो जायगा मोन्दों नोङो माथो नोंसोरसो बांसिन जाबायनो माथो जापानिस सेंग्रा करियान सेंग्राफोरनि थाखाय फाग्लि जाजोब्बाय नोंसोरो फेसबुकावहाय माथो मिम्सफ्राबो बेखौल' शेयार खालामलायथारसै नोंसोरो बे फाग्ला बिदिजों जायोलै जायालै नोंसोरजों माथो नुदों नोंलाय जोंलाय करियान सेंग्राफोरनि थाखाय फाग्लिखाना बिसोर बादि वार्ल्डआव आरो सोर हेन्डसामसिन दंबावो बिटिएस बादि हेन्डसाम जानो हाबासो नोंसोरो मालाय जौस्रां देरस्रां गुफुर जारौ नायनो मोजां नोंसोर बेबादि जानो हादों नामा बहा हानो आसोल नोंसोर हानाय नङा बेबादि जोंखौ जानला मोनला दाजावला बायखा मोनथिबाय दे जाबाय दे बारा बुंनांला जोंलाय जाम्बाखाना जोंना बेनो मोजांलै जाम्बायानो बाराबो नाङा खमबो नाङा जोंहा हेन्डसाम साननानै लाखायो गावखौनो बाद होथ'दो बेफोरखौ लावगा मास्टारासो फैलायलायसिगोन बियो दा खम जाल्ला जागोन लावगा मास्टारा सोंफैनांगौबा फैथारसिगोन बे लावगा मास्टाराबो नै फैबायानो थाबायनायखौ खोनाखाबाय आङो सफैथारसिगोनदां लावगा मास्टारा सिरि थाजोबखादो
Good morning, sir. Good morning, students. नाथाय मेब्ला नोङो गसंलाय नोङो मा होना नोङो दासो जाम्बाना सियान जाखो नोंलाय हाब मा जाखो सार मा बुंफ्लांखो आंलाय सार मासो होनबावदों नोङो मेब्ला गुड मर्निंनि जायगायावहाय हेपि बार्थडे होनाखै नोङो मा जाखो नोंनि खर'आवलाय फाग्लाना सियान जाखो नोंलाय सरि सार निमाहा होदो सार उन्दै बैसोआवहाय बिदिया जाफ्लांखायो सार र' नोङो मेब्ला आरो माने बिदि भुल जानो मोननांगौ नोङो गुड मर्निं जायगायाव गुड मर्निं होन मोनथिबाय खेला नङा आंजों नङाबा बे लावगा आखाइजों सोबानानै थावख्रि गिदिंहोगोन आं मिथिबाय एबारनिफ्राय जानाय नंला सार बिदि जानाय नंला एबारनिफ्राय माबालै सार मैयाहाय जोंना न'आवहाय बिदा गिदिरनि बार्थडे दंमोन नालाय बेनिखायनो प्रेक्टिस खालामबाय थादोंमोन जों हेपि बार्थडे ब्रादार होननाय प्रेक्टिस खालामनाया आंहा दिनै नै गोसोआव थाफ्लांनानै नोंखौसो होनफ्लांबाय सार जाथारनाय नंला एबारनिफ्राय बिदि सार दे एबार खनसेखौ निमाहा होनाय जाबाय एबार खनसेल' मोनथिबाय थेंक इउ सार थेंक इउ जिउ लावथों सार ना सारा अरायबो जिउ लावथों आं दाख्लै हमवार्क होनायखौ बयबो लाबोजोब्बायना दिनै नायजोबगोन आं नोंसिनि हमवार्कखौ लावदुम नों गसंलाय हमवार्कआ बोरै नोंना लाबोदोंना लाबाखै मा सार मा हमवार्क ए सार हमवार्कखौ आङो बानायदोंमोन ओमफ्राय आङो न'आवनो गारबोनाय जाबाय सार गारबोनानै आङो लाबोनाय जायाखिसै माने हमवार्क नालाय न'नि वार्क नालाय ओंखायनो आङो न'आवनो गारबोबाय सार मा होनदों नोंलाय मा राव जानायखो बेलाय थोदस नोंसोरखौ सिखायनांगौबा फाग्लासो जासिगोनलै आङो हालालै नोंसोरजों गथ'फोरजोंबो आयु मा गथ'फोरलै नोंसोरो औ सार नों हमवार्क होनबाय नालाय ओंखायनो न'आवनो गारबोनाय जाबाय दे सिन्था खालामनांला दे सार नेक्स्ट टाइम नों लाबोनो थिनबानो लाबोखासिगोन आं It's the motherfucking Eagle Double G. Snoop Dogg.